माने बर'नि सोमावसारग्राफोरजों जादों दा नंखायनो बर'नि जिखिनि जेंना बेखौथ' सुस्रांखागोनानोखा बेखौ लानानै रावबो खर' सानांगौ गैया आरो बिथांमोना जिफोर खोथाफोरखौ बुंदों बेवहाय खुनु जुक्ति गैया खुनु कनस्टिटिउसनेल लिगेल नङा ओरैनो बिथांमोना आग्रां बारस' बायदिसिना खोथाफोरखौ बुंबाय थायो आरो सिटुवेसनखौ गाज्रि खालामनो नागिरो दा बिनि थाखायनो बिथांमोननि खोथाखौ लानानै जेबो खर' सानांगौ गैया मैया माने हाग्रामा महिलारिया उदालगुरियाव फैनानै मोनसे मिटिं खालामदों आरो बे मिटिंनि गेजेरजों बुंदों माने सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने BKWSआव माने सोसननांगौ होननानै बिथांमोना मा खालामदों आरो बेहायनो PGSMनि गाहाय नेहाथारि बिथां नित्य बसुमतारिया माने BKSआवसो माने सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबगोन होननानै बुंदों आं बुजियाखै बिथांमोना बे नित्यआनो होन बा सोरबायानो होन गोदो गोदायनिफ्रायनो सोमावसारनायाव दङना गैयामोन बियोथ' दिनै आंनि डिसिसन बा सोरनिबा डिसिसन नङा गोदो गोदायनिफ्रायनो सानजाहा सिमाया बारनांगौ होननानै अराय सम सोमावसारबोदों आरो बिनि थाखायनो गहपुराव 500 जन मानसि थैदों दा दिनै नित्य बसुमतारिया बुंथों जे मानो 500 जन मानसिखौबो बै समाव फोथैखो जुदि नोंथांमोना बेबायदि एजेन्डायानो गैयाबा बेबायदि जुदि थांखियानो गैयाबा बे मानसिफोरखौ फोथैनायनि खुनु जुक्ति गैयामोन दा दिनै बिथांमोना उल्थां फाल्थां खोथा बुंनानै गावसिनि राजनितिनि खामानि मावदों बेनिख्रुइ जेबो नङा बेनिफ्राय NDP-नि मोनथामसो सेक्सना बुंदों माने प्रमद बर'आलायनो गोबां थगायबाय आरो माने कमिसन दानायावबो बिथांमोनखौ माने खुनु माने पात्ता होआखै बेनि थाखाय बिथांमोना खुद्रिसायो कमिसन दानायाव आंखौबो पात्ता होआखै सरकारा गावनि बायदि दादों दा बेखौ लानानै बिथांमोना सरकारखौ बुंथों आंथ' सरकार नामा आं पात्ता होनायजों बिथाङा मायबा लाब जागोन ना लस जागोन बिथांमोन बायदिनो आंबो सासे सुक्तिखारिल'सो आंबो साइन होग्राल'सो दिनै बिथांमोना आरो आंखौसो जुदि भारत सरकार आंखौसो आसाम सरकार होनना सानबाथ' जानाय नङा बिथाङाबो बिबान दङ दा सुक्तिखौ खालामदों बिथाङा साइनखौ होदो बिथाङा दिनै जुदि सोरबा प्रमद बर'खौ टार्गेट खालामबाय थायोबा बोरै जानो गावनि खामानिखौ मावना गाव मानो मावनो हायाखै बेखौसो बुंनांगोन बिश्वजित दैमारिनि सायाव बिश्वजित दैमारिखौ दिनै चन्दन ब्रह्मनि कैसारियाव बिथांखौ आउट खालामनायनि मोनसे षड़यन्त्रखौ नुदों आरो चन्दन ब्रह्मआ मोननै गुलि गावदों मोनसेया जाबाय बिश्वजित दैमारिखौ पलिटिक्सआव केक फोजोबनो नागिरदों बर' पलिटिक्सआव जायगा गैया खालामनानै बिथांखौ होखारनो नागिरदों खारन बिथाङा हाग्रामानि खाथियाव थाबाय थायोबा चन्दन ब्रह्मआ 1 नाम्बाराव फैनो हानाय नङा चन्दन ब्रह्मनि थांखिया जाबाय 1 नाम्बार जानाय ओंखायनो बिथाङा गरनै गुलि खेबसेयावनो गावदों हाग्रामा महिलारिनिफ्राय गासैखौबो होखारजोबनानै बिथाङा माने दिनै हाग्रामा महिलारिखौ फिनिश खालामनो नागिरदों लोगोसे बिश्वजित दैमारिया जिहेतु हाग्रामा महिलारिनि खाथि सोमोन्दो थाग्रा मानसिमोन बेखौबो बिथाङा होखारनानै दिनै BPF-नि थेर बेथेर धंस जानायनि मुल नायकआ जाबाय चन्दन ब्रह्म दा नंखायनो दिनैनि समाव बिश्वजित दैमारि बिथांनि खोथाखौ बिथाङा बुंगोन बिथाङा मा खालामगोन खालामा इयुनाव इमानुएल मुसाहारि जेनेरेल सेक्रेटारि पार्टिनि दिनै बिथाङा ओंखारनानै थांनो गोनां जाबाय दा बिनि थाखाय गासैबो षड़यन्त्रखौ चन्दन ब्रह्म बिथाङा खालामदों आरो बर' हारियाव खौसे लुबैयै सोरबा मानसि दङबा बेयो चन्दन ब्रह्म ओंखायनो NDP-खौबो बिथाङानो गावस्रा होदों आरो दिनै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौबो अट'नमास काउन्सिलखौबो जाहोयै मानसिया चन्दन ब्रह्मआनो दा बिथांमोननि नाटकजों बर' हारिया थांनो हाया जोंहा गोलाव लामा थाबायनांगौ दङ गेरेमसा हारि दानांगौनि एजेन्डा दङ बे गासैखौबो लानानै जों दावगालांगोन आरो बिथांमोननि नाटकआ दिनै जोबनायनि सम फैबाय